आइदै फाग्लाया बहा बुनानै हरजोबखो आंखौ आइदै साजोबथारबाय माथो बोरैबा खारबोनायखायसो खारबोनाय गबाय आं नङाबा थैखासिगौमोन आङो सयथिबो दिनै बलायलायाव बोरैबा थैफ्लांबायोमोनब्ला गामियाव सारादुसो मोनजासिगौमोन आंनि खेला खम जारला जागौमोनलाय सयथिबो थैबाय बायोमोनब्ला बे जोनोमाव हिनजावखौनो लानो मोननाय नंलामोन आङो थांना थाब्लासो बे हिनजावखौ मोनाब्लाबो दस्रा गुबुन हिनजावखौथ' मोनगोन ना सिन्था लानाङा दे न'आवसो थांसै आं बाल हिनजावखौ हाबा लाहैयो ना मायो है लाला हैथोंसैलै सिन्था लाला आं दुर्गा फुजा मोनफैखाबाय नै गाबोननो फुजायाव सासे सिख्ला फरायनानै लागोनलाय आङो फान्थाया थै बेखौ बासायनायावनो आहासो लावनांसिगौमोन महा जारला जाखागौमोन सयथिबो फै माबार आइदै आंखौ जेरावबो दाला होनदों पाप्सफोर फै गोख्रै माबार नङाब्ला नों आंजों हाबा जायाब्ला नोंखौबो सेलटेप खालामगोन आङो मोनथिना लाखा आइदै फाग्लाफोर आखायाव हगार होनदों साजोबथारबाय होनदोंलै ओइ फाग्ला नों आखाइखौ गोरा हमदों नामा होद हमाखैलां टाक्लु मा फाग्ला आंखौ टाक्लु होनग्रा जादों नामा नोंबो दाउला बोराय बायदि आया बावदोंलै सार बावदों नङाब्ला नोंखौबो लागायगोनसो आङो बेथा बिदिंबाय थानाङा आंखौ बावदोंलै सार बावनायखौ हायोनालै मानो बावनो मोननांगौ हा मैयाबो बुंखादों आङो माथो आंखौ टाक्लु दाहोन होननानै नङाब्ला लोगोबाबो मोनथिनाय नङालै आङो मायरि बिगुरा जिजोबगोन दाद सिरिथा मा उन्दै गोरलै बायदि होननानै गाबनायब्रा बेलाय गाबनो नालाय एसे मोजां गाब्रा साइज गोनां गोदैनो बाचाव होननानै गाबनांगौ गाबबा आइदैलै फाग्लाफोर आखायाव हगार होनदों बोरमा फान्थाफोर आथिं थोंनै लानजाय गैयिफोर फाग्ला बोरनाय गोनां गं गैयिफोर आखायाव हगार होनदों ओइ गाबनो नालाय गाबबाय था सिरिनो बखिबाय थाना बेव गाबै आखाया साजोबबाय होनदों हगारथ'दो दसे ओइ फाग्ला थार गज'आ गोरा हमदों नामा नोंलाय आखाइखौ गोरा दा हमबाबो बुजिया नामा नोङो साजोबबायनो ओरैनोबा आंनि हिनजावनि आखाइया बुजिया नामा नोङो लासै हम बिगुर होद फाग्ला लासै हमखादोंथ' आङो गोरा हमाखै आरो बेनिफ्राय गुरैसिन हमबावनांगौबाथाय हिनजावानो खारजासिगोनसो माथो नोंनालाय होनबालाय ओरैनोसो गाफ्लादों नामाब्रा बेलाय फाग्लियालाय होदोसोलै गाफ्लायाखैलै गाबगुरैसो पाप्सफोर नंगौ नामा अब्लालाय गाबबाय था दे मानोथो दफा गाबोब्रा नोंलाय कन्टिनिउ गाबबाय था दे नायनि गाबबावलाय दे आसलथे मेगननिफ्राय मोदै गगारबासो मेगना साफा जायोनो आरमा थै बिदिखि गंग्राय सुरुखो गाबोनालै असाइस बासाइसनो मोजां गाब्रा दे होद फाग्ला बोदोलै बारा रायलायबाय थानांला बेसे लामा गेजेराव रायलायबाय थानो दा सोरबा नुफैबा मा जानांगौ जाखो फाग्ला थौ दोलांनानै माबा दोनैखानोसै दोद बुरबक नों मोनथिया नों सिरिथा बे आंनि हिनजावसो जाखागोन नों जेबो टेनसन लानाङा आं दं देलाय दा सोरबा नुसनफैयोबा लामा गेजेराव आं मोनथियालै आंथ' खारखागोनसो सयथिबो लामायाव बेसे रायलायबाय थानो पुलिसफोरल' फैथोंसै सोरबा दोद बोरमा फान्था नों सिरिथा आरो आखायाव हमना दा हमखा आंनि हिनजावखौ आखायाव हगार होनदों दे अब्लालाय हमा आङो खारजायो ना मायो खारलांजाबासो सागाबायना सना आखाया ना सागाबावाखै दाबो ना आंबो हगारनांगौ नामा औ दे अब्लालाय खारनो मोना दे खिन्थु बाथ्राया बोरैबा जागोन नङाबा आं खारालै दे आखाइखौ हगारनोसै आं अब्लालाय औ देदो हगारदो हगारबाय दे सागादोंना सागायाखै दाबो सना आखाया सागायाखै दाबो सागाथाराखै जि सादों आइया थ' माथो खबदाराजासो दं होनदोंलाय फाग्ला जावलिया बोरमा फान्थाया मा खालामदोंब्रा बे हिनजावजोंलाय आरो बे हिनजावजों मा खालामलायदोंब्रा बिसोरलाय माबा सानै सानै बाथ्रा रायलायबावदों सागादोंना सागायाखै होनलायलायनाय बाथ्रायाथ' एसे आलदासोलै बुस्थुआ माबा माबिसो माबाफोरसो माबालायदों नामा थांना नायनांगोन र' ओइ फाग्लाफोर बोरमा फान्थाफोर मा खालामनाय जादोंलै बे मा खालामनाय जादों बोरमा फान्थाफोर मा सानै सानै रमान्टिक सोलिगासिनो दङ बेवलाय हो ओइ फाग्ला गदाय लाग्रा लामानि मानसि लामाजों थां आयौ फाग्लाया आंखौ गदाय लाग्रासो होनलायबावदों बे होदोसोलै होफैसाय हायोबा उरायदाव होनां मानसिखौनो आदा आंखौ बासाया दा आंखौ बे पाप्सि गुन्दाब्रा फाग्ला बोग्रा गुन्दाब्रा आंखौ बोनानै लाबोदों गावसोरजों हाबा खालामनो होनना सिखाद बिनानाव सिखाद गाबनाङा जाबाय दे हामबाय सिखाददो दागाबसै जारौ दागाब नुदों फाग्ला ओंखायनो नोंखौ दहाय लामायाव रायलायबाय थानाङा होननानै बुंखादोंमोन आङो खोथा मानिया नोङो दाना गामिनियानो नुफैबाय माथो थै सिरिथा नों देलै दे बाल आंथ' खारखानोसैसो खारसाय हायोब्ला जोथारनां खारालै बस खारा ओइ फाग्ला नोंसिनि थाखायनो जोंहा सिंगेलै थानांबाय
नोंसोरबायदि सासे मानसियानो सानै साथाम हिनजाव लानानै जोंखौ सिंगेल खालामग्राना लागायनांगौलै बे थाखौ फाग्लाना हिनजावानो सानै दंखायो मा हिनजावानो थोआ नामा नोंनो फाग्ला दा बिगुर बक्स नाङालै मा हिनजावानो थोमारा नोंनो फाग्ला आंनि बोना लाबोनाय सना फिथरखौ लानो नागिरलायबावदों फाग्लाया ओरैनोबा खुनुरुखुमसो बोना लाबोनो हाखादों मा हिनजावखौ जानला मोनला बोना लाबोनानै हाबा खालामलाबायबानो जागोन नामा बा लेक्सार मारि नाङा बेयाव मा प्यार करना गुना है क्या आंलाय मोजांसो मोनदों गाज्रिथ' मोनाखैना मोजां मोननायखौसो हाबा खालामना लानो फैदों दा आंलाय थोर फाग्ला खर' गाज्रि नों मोजां मोनबाल' जागोन नामा बुरबक हिनजावाबो नोंखौ फसायनांगोन ना मोजां मोननांगोन मोननैनि गोसोआ गोरोबलायोब्ला अब्ला बेखौसो थार मोजां मोननाय होनना बुङो दा जाम्बा लरग' नोंलाय मा मिथिगौ बुरबक खानालाय मानसियानो फाग्ला दावलियासो मानसिया हिनजाव फाग्ला जामारदों बियो दाउस्रि था बिगुर मा हिनजाव सानै लानानै लाजिजानो बेथा मा लाजिनो बिगुर हा मा लाजिनो बाराबा सासे लाबावगोनसो र' आङो फान्थायगोरलाया नोंनि थाखायनो जोंहा हिनजावखौ आन्दायलाबायनो गोनांथि जानानै फैदों नङाब्ला नोंनि हिनजावखौनो बोना लायगोनलाय र' आङो बेथा फै फाग्ला लस गैया थां दानो लाय हायोब्ला दानो लायना लाफै लायमारनोसै लायदो फाग्ला दे अब्लालाय लायना फैनि आं र' थांदो लायदो फाग्लाफोर मा थाबाय थाखो लाय सिन्था गैया माखौ लानानै फै ओंखाम दोखौ नांगौ ना सारायखौ नांगौ फाग्ला बासना लायना फै थां ओइ फाग्ला मा ओंखाम दो मा साराय बेलाय हे मा होननाय जादों बिदिबा हे फाग्ला दावलिया मानसिनि नामानो सासेना साराय सासेना ओंखाम दो निक नेमा जाबाय सासेना दाउब' सासेना दाउखा बा मानसिनि नामाबो साराय आरो ओंखाम दोलायबावसो दाउब' दाउखा दंदेरलायबावसो ओइ फाग्ला बबे साबसिन जागोन बायदि ओंखाम दोआ ना साराया हे फाग्ला नों बबेखौ फसन्द बेखौनो लाना फै दे जाबाय अब्लालाय उनाव हयले आंखौ खावना लाबोदों होनना गामियाव खोन्था मोननाय नङा दे नङाब्ला बिगुरा जिबगोन बेथा मोनथिखा थै लरग' जाम्बा बोरमा फान्था आंलाय मा होनलाबायनांगौ हिनजाव सासेनि थाखाय आंनो जेबो लस गैया थां बोनालाय बोरमा फान्थाफोर बा बोरमा फान्था होनलायबावो बिगुरा जोदोसोलाय बाराखौबा अबार डायलग मारिनाङा बेयाव टेट बुरबक थांदो फाग्लाफोर ओमफ्राय नोंना हिनजावा साइजखा दा साइज गोनां नङाबाथ' नोंखौ दामफैखागोन आं बिगुर थै जाम्बा थांना नायबानो जाबायना दे अब्लालाय थौ थार गोजौ साफा बोनालायनि सानैजों बेनि हिनजावखौ थौदो बस थौ लेट्स ग या बस थौ बिगुर थांदो नायनो बाथारबाय आं थां थौ दासो थांबाय बिगुरफ्रा आदा थेंक्स अ लट आंखौ बासायनायनि थाखाय है जेबो नङालै नानि है मा आदा मा जेबो नङा बेलाय जेबो नंगौ दे है थेंक इउ होनांलायालै जारौ है जेबो नङा दे आदा बेफोर आदा नों नङामोनब्ला आङो दिनै मा जागौमोनथाय आयु हाबासो जानांसिगौमोन दा आङो बिसोरजों जायामोन दे आं बासायफैखागौमोन नोंखौ ओमफ्राय आदा बिसोरो सोरहो नों मिथियो नामा है जारौ मानो मिथिया जानोब्रा बे बोरमा फान्थाफोरखौलाय जों गामिनि बिसोर आग्लाफ्रा बिराद फाल्तुलै बिसोरो हिनजावफोरखौबाथाय बोनोल' नागिरखायो हारसिं थाबायनाय नुबाथाय बेखायनो हारसिं थाबायनो नाङा दे जारौ औ आदा थाबाया दे आङो हारसिङै दे जारौ ओमफ्राय जारौआ सिंगेलाव दङ ना दुवेलाव दङ हो दा आयौ मा आदा सिंगेल दुवेलसि बेलाय आं खोनाफेराखैहाय मा थोद जाम्बि नोंखौ बयफ्रेन्ड दंना बयफ्रेन्ड गैया होननानै सोंदों आरो मा दङमोनलै आदा दंनायालाय ओमफ्राय आंखौ बे बासायफै होनबाबो बासायफैयाखै साला आंखौ थगायनानै गारनानै थांबाय बे फाफिया ओमफ्राय आंनो दा बे फाफि बोरमा फान्थाखौ नांथारलाहाय फाफिया आंखौ बासायफैनो थिनबाबो बासायफैयाखै बियो गिनानैसो खारलांलायबावदों आंनो नांथारलालै बे बयफ्रेन्डखौ बासायफैनो थिनबाबो बासायफैया फाग्लाया गिनानैसो खारोब्रा मा होनबावनांगौ बेबायदि बयफ्रेन्डखौलाय लानोसो बाखायो आंथ' लाखालाहाय नों बासायफैनायखौसो बासायफैनाय आदा नङाबाथ' आं दिनै हाबासो जानांसिगौमोन गुबुन मालाय सेंग्राजों मोनथिया असिया बेबो फाल्तुजोंसो बाव जेबो नङा दे जारौ आंखौ बयफ्रेन्ड लानो हागोन नामा जारौआलाय हायो आदा मानो हाया जानो आंना बयफ्रेन्डानो गैखालाबा ओमफ्राय आदाना हिनजाव दंखायो होनलाय दङमोनलै जारौ दंनायालाय बे फाग्लाफ्रा लायसिगोन बे आंनि हिनजावफोरखौ आदा आंनि थाखायनो नोङो गावनि हिनजावखौ गुबुन सेंग्रानो जासिनांबाय है जारौ बेफोर आंनि थाखाय जेबो नङा थेवबो ना आदा थै बाद दे जारौ बेफोरखौ सिन्था लानाङा नों जारौ अब्लालाय आङो नोंखौ आंनि बयफ्रेन्ड खालामना लानोसै दे आदा आंना बयफ्रेन्ड गैखाला आं बयफ्रेन्डखौनो सेक खालामबाय आंखौ बासायफैनो थिनबाबो बासायफैयाखै गिनानैसो खारखादों आं नांखाला बेखौ आं नोंखौनो आंनि बयफ्रेन्ड होननानै लानोसै आदा अब्लालाय जागोन ना आदा मानो जाया जानो जारौ जागोन दे अब्लालाय आदा जोंहा मोनसे सेल्फि लानि दे दे आदा एसे खाथियाव फैलाय दे खाथियाव थांनांगौ नामा नानि औ आदा एसे दावबो दे दे जाबायना जारौ जाबाय दे जाबाय दे जारौ बारा खेबनांला आं लाजिनो ओंखारो एसे दे आदा अब्लालाय थांनोसै थौ जारौ